हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब निउसनाव बरायना लाग्रोनाय जायो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर जोंहा मैया ग्रेड 3 नि टेक्निकल पस्टनि साख्रिनि एग्जामा जानानै थांबाय दा बे भिडिअखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन जोंहा मैया बे ग्रेड 3 नि साख्रिनि एग्जामाव जोंहा मा कुइसन पेपार फैनायमोन कुइसनफोरा माबायदि फैनायमोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरगोन बेनि एन्सारफोरखौबो नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो हागोन नोंथांमोना अफिशियेल वेबसाइटआव थांबानो जाबाय बड' जब निउस चेनेलनि अफिशियेल वेबसाइटआव आं भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों लोगोफोर आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों मानो होनोबा जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसन बेहायबो जोंहा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि भेकेन्सिया दा जोंहा एप्लाइ सोलिगासिनो दङ दा बिनियाबोथ' जोंहा एग्जामा जागोन नालाय दा बे DHS नि एग्जामजोंनो एसे एखेयानो जायो एग्जाम पेटार्ना दा बिनिखायनो आं बे भिडिअखौ नोंथांमोननो लाबोनाय जादों आसा खालामो बयबो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना लोगोफोर चेनेलाव गोदानै सोरबाफोर फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो नोंथांमोना कुइसन पेपाराव नायनो हागोन नै आं नोंथांमोननो कुइसनखौ फरायनानै खोन्थाहरनो सानदों जोंहा कुइसना मात्र इंलिसावल' फैदों दै आसामिसावबो फैयाखै मात्र इंलिसावल' जोंहा कुइसना फैदों What is the number whose 12 is 64.5 होननानै बे कुइसन फैदों बे मेथ्सनि फैदों दै कुइसना आं बेहाय नोंथांमोननो बुजाया कुइसनखौ मात्र आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन एग्जामनि पेटार्ना माबायदि फैनाय आं बेखौल' नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों दै नोंथांमोना नायनो हागोन नै नैबे मेथ्सनि बेनि जाबाय कारेक्ट एन्सारा 5-6 बेयो माबोरै मोनदों बेफोरखौ नोंथांमोना उनावहाय केलकुलेसन खालामबानो जाबाय आं बे कुइसन पेपारनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय बे मेथ्सफ्रा इजि गोजा नोंथांमोना नायबानो हमनो हागोन नै व्हाट इज द भेल्यू अफ द फलोइं नोंथांमोना नायनो हागोन 2/3 क्यूब इनटू -6/7 बेफोरखौ नोंथांमोना इनटू खालामबानो मोनो इजिथार बे कुइसनफोरा नोंथांमोना मात्र एसेल' माबानांगोन आरो नायनांगोन खालामनांगोन सामखौ खालामनांगोन बे एन्सारा जाहैबाय जोंहा -4/7 दा बिथिं गासिबो कुइसना बेहाय इजियानो गोजा नोंथांमोना गावनो नायबानो हमनो हागोन मेथ्सआव गासै जोंहा कुइसना फैदों बेहाय गासै जोंहा 10टा कुइसन फैदों दै मेथ्सनिया नोंथांमोना बेहाय नायनो हागोन गासै जोंहा 50टा कुइसन दङमोन दा बेहाय जोंहा मेथ्सनिया 10टा फैदों कुइसना दा बिनिफ्राय फैदों जोंहा जेनेरेल नलेजनि कुइसन फैदों जिअग्राफिनि कुइसन फैदों नायनो हागोन नोंथांमोना व्हाट इज एन आर्कटिक टर्न बेहाय फैदों अप्सनाव नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै बेहायबो जोंहा बे जिअग्राफि एबा कारेन्ट एफेयार्सआव जिअग्राफियाव जोंहा गासै खैथा कुइसन फैदों 10टा कुइसन फैदों बेखौ नोंथांमोना नायनो हागोन नै माबायदिया फैदों बेखौबो नायनो हागोन नोंथांमोना इजिथार नैबे नायबानो जाबाय व्हाट इज द केपिटेल अफ ताइवान आं बेखौथ' नोंथांमोननो सिगाङावनो बुंगासिनो दंखायो जोंहा बे कान्ट्रिफोरनि इम्परटेन्ट बे माने गोनां जायफोर माने बे निउसाव ओंखारबाय थानाय कान्ट्रि बेफोरनि केपिटेलफोरनि नामफोरखौ मिथिना लानाया मोजां आरो बेजों लोगोसेनो बिसोरनि माने कारेन्सिया मा बिथांमोननि फैसाया मा बुङो फैसानि नामखौ मा बुङो जेरै इन्डियानिखौ जोङो रुपि होननानै बुङो दा बेबादिनो बे कुइसनफ्रा जेरै फैदों व्हाट इज द केपिटेल अफ ताइवान केपिटेल मा ताइपी जाहैबाय जोंहा बे ताइवाननि केपिटेला आरो बेजों लोगोसे दङ कारेन्सि अफ कुवेटनि जोंहा कारेन्सिनि नामा मा दिनार दङ बेफोरखौ नोंथांमोना नायनो नांगोन दै आरो बेजों लोगोसे माने कुइसनफ्रा बेहाय इजियानो गोजा आरो नोंथांमोना नायनो हागोन नै which of the following is the largest continent in the world नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागौ एसियानो जोंहा बयनिख्रुइबो गिदिरसिन हादोरमा बिनिफ्राय जोंहा बेहाय कुइसनफ्रा नायदो नोंथांमोना नाय जिअग्राफिनि कुइसनफ्रा इजिथार which water connects the Andaman Sea with South China Sea मालाका स्ट्रेट नोंथांमोना नायनो हागोन नै स्ट्रेट अफ मालाका दा बेहाय जोंहा 10टा कुइसन फैदों जिअग्राफियाव दानिया फैदो जोंहा बेहाय माबानि फैदों दै जिअग्राफि आरो बेजों लोगोसे पार्लियामेन्ट पलिटिनि एसे कुइसन फैदों आरो बेजों लोगोसे जोंहा हिस्टरिनि एसे कुइसन फैदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय रिलिजननि साइडनिबो एसे कुइसन फैदों इन्टारनेशनेल अर्गानाइजेसननि बे आं नोंथांमोननो सिगाङाव बुंखादों सिगांनि भिडिअफोराव जोंहा इम्परटेन्ट बे इन्टारनेशनेल अर्गानाइजेसननि नामफोरखौ मिथिनांगौ बिनि हेडक्वार्टार्सफोर बहा दं माला गायसनजानाय बेफोरखौ नोंथांमोना नायनांगौ होननानै बुंखादों थिग बेबायदिनो बेहायबो कुइसना जोंहा बेहाय फैदों दै नोंथांमोना बेखौ नायबानो हमनो हागोन नै दा बिनिफ्राय हिस्टरिनि बागैथ' फरायखानांगोन नोंथांमोना इन्डियान हिस्टरिनि कुइसना फैखायो आं बेखौथ' नोंथांमोननो मैयानि भिडिअआवनो खोन्थाहरखाबाय नोंथांमोना बेखौ नायनो नांगोन दा बिनिफ्राय बेहाय माखासे आरो कुइसन फैदों जोंहा साइन्सनिफ्राय कुइसन फैगोन जेनेरेल साइन्सनिफ्राय इजि कुइसन फैदों नोंथांमोना बेखौ फरायना नायबानो हमनो हागोन नै बिराद इजि कुइसनफोरा दा बेहाय गासिबो माने इजियानो गोजा आरो गासिबो हादोंआनो सानो आङो जायफोर बिथांमोना बे ग्रेड 3 नि टेक्निकल एग्जामखौ होदों बिथांमोना गासिबो इजियानो फैदों थिग बेबायदिनो जोंना बे ग्रेड 3 नि एग्जामाव जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसन
बिनि एग्जामावबो जोंहा बेबादिनो कुइसन फैगोन दै बारा गोरा फैया नोंथांमोना सिगांनि कुइसन पेपारफोरखौ नायोबा मिथिनो मोनगोन जोंहा बे ग्रेड आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसननिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि कुइसनफ्राबो इजियानो फैयो नाथायबा काट अफ मार्कआ एसे बारा जायो नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना एग्जामखौ जोबोद मोजाङै होनो नांगोन आरो जोबोद मोजां माने मार्कखौ लानानै फैनांगोन अब्लासो नोंथांमोना जुदि काट अफ मार्कआ बुरजाबाबो काट अफ मार्कनि बांसिन मोनोबा नोंथांमोना क्वालिफाइ जानो हागोन दा बिनिफ्राय काट अफ मार्कआ बेसेबां जागोन बेखौ बुंनो हाया दै आरो बिनिफ्राय जोंहा इंलिसनिफ्राय कुइसन फैदों दै आं बेखौथ' नोंथांमोननो बुंखादों इंलिसनिफ्रायबो जोंहा कुइसन फैयो होननानै जेरै नायनो हागोन नोंथांमोना सिनोनिम्स एन्टोनिम्स बेयो फैयो होनना बुंखादों आङो जेरै ब्राइटनि सिनोनिम्सआ मा ब्रिलियान्ट नोंथांमोना नायनो हागोन नै बेहाय सुइटनि सुपारलेटिभ फर्मखौ बे सोंदों सुइटेस्ट बेफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन दै टेन्सनिबो कुइसन फैदों फार्स्ट टेन्स अफ लाइनि फार्स्ट टेन्सआ मा बेखौ बुंदों नोंथांमोना नायनो हागोन नै एन्सारखौबो दा बिनिखायनो इंलिसखौबो नोंथांमोना एसे मोजां फरायनाया साबसिन दै बेहाय डिटारमिनारबो फैदों नायनो हागोन नोंथांमोना नै इजि आरो कुइसनफ्रा नोंथांमोना बयबो हाखागोन जानांगौ इंलिसआ जोबोद इजि फैदों बेहाय दा बेबादिनो कुइसना फैगोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि एग्जामाव जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसननि एग्जामाव जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसन बेथ' 100 मार्कनि जानो हागौ 50 मार्कनि जानाय नङा नोंथांमोना एसे बुरजायै फरायबानो जाबाय गोसो होनानै एसे मोजाङै फरायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना बे कुइसन पेपार आरो एन्सार शीटखौ डाउनलड खालामनो हागोन आं भिडिअनि डिसक्रिपसनाव अफिसियेल वेबसाइटनि लिंक होनानै दोनदों नोंथांमोना बेहाय थांबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बे PDF फाइलखौ डाउनलड खालामनो हागोन दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननो एसे उनावहाय भिडिअ लाबोगासिनो दङ जोंहा बे सिगांनि एग्जामफोराव जेनेबा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसनाव माबायदि कुइसन फैनाय आं बेखौ नोंथांमोननो लाबोगासिनो दङ नोंथांमोना एसे नेबानो जाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आं नोंथांमोननो गोख्रैनो हरनो नाजागोन दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालामबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय बेथ' जोंहा DHS नि बे टेकनिकेल पस्टनिसो साख्रिमोन नालाय दा बेहाय जोंहा एग्जामखौ इंलिसावल' होनो मोन्दोंमोन नाथायबा जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसन बेहाय जोङो एग्जामखौ बड' रावै होनो हागोन नोंथांमोना बिन्दास एग्जामखौ होनो हागोन आरो दा बेखिनियानोमोन लोगोफोर गोजोन्थों